उस्तुग्रु बे खरथा फंबायजों मा जाबावगोन बोसोरफ्रोमबो थेबथाना दोनो दैखौनो मानो इसेबां नांगौ जायोथाय बेनो दैखौ बुंबाबो दायसो जागोन सिरि थानायानो मोजां उस्तुग्रु मा जाबावगोन बे खरथा फंबायजों नै माथो लेंग्रा फंबायसो हाब बहा थांनो औ आदा नगदा बाजाराव थांना फैनां दसे ए माथो लायनो नगदा बाजारावलाय मा मोनो नायनायसै अ दे फंबाय थां दे आदा औ माथो आफायाबो मोनफैबायानो औ सफैबाय फिसा हाब बहाथो थांनो नागिरदों एथ' फुङावलाय औ आफा कर'नानि मुलि मोनबायनो ए नंगौ नामा फिसा बेथ' जोबोद मोजां खौरां औ आफा बे मुलिनि थाखायनो हस्पिटालाव एसे सावरायनो गोनां खोथा दं बेनिखायनो एसे थाब ओंखारनाय जाबाय नै ओंखामा खुरबाय जाफैग्रोदो औ दे बिमा हा सोमखोरालाय सिखाराखैनो औ आफा उन्दुनो बेखौ दिनै हराव जोबोर लेट जानानै फैथारदों बियो अ माथो सिखारबायानो हा दिनैलाय हराव मासि लेट जाबोआ औ आदा स्कुलनि लोगो लिंलांदोंमोन बेयावनो एसे लेट जाबाय थां ओंखामा खुरबाय आइया आथिं आखाइ सुनानै जानो फैदों आबार थौ आफायाबो जाहैखानोसै नै माथो खाथिराम आदाजों सोमला आदाजों सिगां दंफैग्रो औलै फंबाय आलि दाननानै जुमाय लोंबानो सिंफ्रानो सागाथारलालाय माथो जारलासो आइदाय आंनाबोथ' बिदिनो जाना दंलै माबा जिरायबा गसंनो हाया गसंबा जिरायनो हाया एकदम महा जारला ओइ बाजै हंलि गंसे लाबोलाय नै आदा मोनाबो लोंलांगोन खोमा नोंना दाखालिनानो गंनै दंखायो एबारजों गंथाम जाबाय दे र'लै हंलि माइखौनो सौनो मोनाखै माइ सौनो मोनब्ला गुन्दै फाननानै होफैजोबथारसै आं थाब होफैथार नै माथो मायनावफोरावहाय कर'नानि बिजि थुनो फैदों एसे थुजायला कर'नानि बिजि थु नाङालै आंनो कर'नानि मुलियालाय माथो बेखौ लोंबानो कर'ना जाया होननानै मेरला मानसिफ्रानो बुङो औलै आंबो बेखौ खोनादोंमोन नंगौना नङाथाय इउटुबफ्रावबो नुलाबायदों माथो औ आरो माथो बोसोरनि उनावहाय हारासेवफ्रावनाय माबा जाना थैनो माथो औलै आदा जारलाथार दे बिदिबा नोंसोर थाथ'दो आं मोसौ दोस्लायना फैनोसै एकदम गांसोफ्रानो गैथारलालै एकदम मोसौफ्रा हामजोबथारबाय दे बिदिबा ना दे फैसाफ्रा थाब होफै र'लै हंलि गाबोन नङाबा समफोर होफैजोबथारसै आङो हा नोंसालाय थुजायोला थुजाया जोंहा गिलु बालु ओइ बुरबेक आंनो मोनलोङाखै लाबो गावसोरल' हामालै आबौमोन नोंसोर बेबायदि बैसोआव मानो बिदि जुमाय लोङो लामा सामा बिदि लोंनो हामाना गाज्रि नुयो मानसिफ्रा गाज्रि होनो ओइ बोराय नोमानि लोंदोंना नोम्फानि लोंदोंलै बेबायदि बासन होनो मोजां थांनोबा थाङाबा हले माबायदि गथ'फोरलै बोराया नाहरफिनबावदोंसो थेलाजों लांलायनाय जागोन बोदोलाय खुजाथ्रा बोराय
ए माथो खालि जाबाय हट बे बथल गंसेया लाइबावनो थां फैसा गैला नामा फैसायानो गैलालै बस मानो गाबलायबायखो नोंलाय गोदाव सोरावलाय है जाहोन दंलै मा जाहोनालाय खोनासं बिदिब्ला सना मबाइला मानो सुइच अफ नोंना गाज्रि जाबाय आंना मबाइला 12,000 फैसा नांगौ आंनो मबाइल बायनो 12,000 अबाव मोनबावनांगौ जाखो ओइ फाग्ला मा जाखो सना आं अबेनिफ्राय मोननांगौ जाखो बेबायदि लकडाउन टाइमाव आं जेबो मिथिया बोरो नोंना दाख्लै साख्रि मोनबाय होनना थांनाया गैयालै सना आर्मि इन्टारभिउ होनो थांनाया केन्सेलसो जाना फैबाय आं जेबो मिथिया फैसाखौ होनायाबो आंखौ लोगो हमनो दासानसै सना सना दा नोंसोरनो बुंदो आं मा खालामनो र' आंनाव मोनसे मोजां आइडिया दं मा आइडिया दं बस नोंनाव गाबोननिफ्राय बे लामाजों सोरबा फैयोब्ला बिनि बेग आरो फैसाफोरखौ सिख'जोबनांगौ दे बिदिब्लालाय आं एसे बारा जाबाय नोंसोर लोंदो आं थांनोसै अके थ' लोगोफोर बसआनो थांबायबा जों थांसै थु आयं मा खालामदों नै आयंमोन मोसौ खुन्थिया दानदां मोसौफ्रानो एखेबारे दुस्थ'थार मैयाबो खुन्थिया सिफायना बै सानियावसो हेबजोबना दंमोन औहाय बै मासे कुकुरानो दुस्थ'थारा नै जिरायफै आयंमोन आयं रैसुमियालाय हनै दुगैना दहायनो न' सिङाव हाबनानै दंमोन मा खालामदोंथाय लेंहरना होलाय बिमा रैसुमै नै आयंमोन फैबाय सफैबायानो फाग्लिफ्रा थांसै सफैयाबा थाथ'दो आयं थांसै दे नोंहा थाब फै जागोन दे आयै दे लोगोफोर नोंसोर थांग्रोदो दे हिर' फैनायखाय मालाय रैसुमै नों आं कल खालामनायखौ मानो रिसिभ आं खालामाखै मबाइलखौ न'आव बावबोदोंसोबा नै बस नै माथो हिनजावनि बेगसो लाबोदों नांला सोमखोर फैदो थांसै मा गार्लफ्रेन्ड नामा मच्छे यार मानो नांगौ सैमाफोर ए सैमासो होनबावबाय बें बेखौ ओइ हो बेखौ अमिताभ बच्चननि बायदि आखिथिं हैया
जालालै बिसोरजों र' नोंजों खनसे बुलायनां है साला है आइया इसिबां दुगाबाव बियो है जालालै फाग्लाफोर खारदो खारदो सिखार रैसुमै नैबे गालादो आंनि थाखाय बे बेगा देरसिन नङा नोंसो इस जाम्बि दागाबसै एसेबां मोजां मोनो नों आंखौ जिउनिफ्रायबो बांसिन नंगौ नामा सना नै माथो मिटिं जासोदों औ हा बहाथो थांनाय आं हरै नोंसोर गामिखौनो थांदोंमोन हा माथो खौरां खौराङानोथ' माथो मेट्रिक एग्जामा केन्सेल जाबाय जोंना सोमखोर मा सानाखै नोंलाय गोसोखौनो मोजां मोनासै आङो बे बाथ्राखौ खोनानानै सोमखोर गोसोखौ लोरबां दा खालाम दे थाथ'दो बिदिब्ला अ दे मिटिंगा सफैबाय फिसा हामा जादों फिसा जेबो जायाखै आयै देहाखौ एसे दुरबल मोनदां हामाथो जामारदों सोमखोर फिसा औ फंबाय माथो जामारदों माथो टेनसन नुथारदों नोंखौ औ आदा मेट्रिक एग्जामा केन्सेल जाबाय नै फंबाय नों गोसोखौ लोरबां दा खालाम नों मिथिगौ ना आं दि मेट्रिकखौ खननै गाहाम फेल जादों थेवबो आं नाजादोंसो आरो नाजानायनि गेजेरजोंसो डाक्टार जानो हादों फंबाय आदा आंनो गोहो होनायनि थाखाय साबायखर थाबाय नों बादि बिदा मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय जागोन फंबाय दे जाबाय फिसाफोर दे हामबायसै फिसाफोर हामबाय दे ओंखाम खुरैनोसै होनबा नै अदाना आदा अ नै फंबाय ओइ माइनाव सिरियाव थांना फैना हानालाय बहाथो थांनो फंबाय ओइ बाजै हमनाव लोंहैना ओमफ्राय आदा नोंसालायाथ' एबार मेट्रिक एग्जाम होनो गोनांथारमोन ना औ बेथ' केन्सेल जाबाय औलै फंबाय केन्सेल जाबायनो एखे सासेया दुखुजोंनो ओंखाम जालायलायासै अ आदा एसे नोजोर ला बिदिबा दा नों थांदो आं बाजैनाव थांना फैनि सुवादखौ होसोथारगौमोनलां बस माथो बै डाक्टारा गामि गेजेर गेजेर हाबनानै खरानि बिजि थुगासिनो दंनो थुजानो हो थैला जोबथों बस नोंसो आफा गोमसार माहाजोनखौ थुदों मा बोसोरनि उनाव थैयोनो आरो जोंहा आफाखौसो बिजि थुबावदों सोर बिलाय बस जोंखौ दाखालि बुना हरनाय सोमखोरनि बिदा बा बिसो नामा दाखालि फंबाया जोंखौ बुना हरबावबाय आरो बुसे बुनानैबो जोंहा आफाखौसो बिजि थुना हरबावबाय अबाव मोनगोन बे डाक्टारखौलाय बस बे डाक्टारा बे लामाजों फैगोन फैथोंल' बियो र' बस बेखौ जेराव मोनो बेयाव हखलनांगौ हनैलै बस डाक्टार फैबाय
Ôi tractor ro. माथो जाखो फंबायमोन? माथो जानोसो होनदों नोङो? बेबायदिसो बुंबावदों नोङो? ओइ बारल' होखौ। आइदाय हैया आदा सिखारदो हो बिसोरखौ फंबाय हैया है बे माथो बसखौनो होबाय जालाय खाथि जालालै खारदो आइदै नायगोलैनो होबाय था नायबाय था थौ फंबाय फंबाय आंखौ रैखा खालामनो थाखाय जोबोद साबायखर बावबाय नाङा आदा फंबायखौनो साबायखर होलाय नामा थ' थांसै थौ दे लोंदो फंबाय नोंथ' मेट्रिकखौ मोजाङै पास खालामनो हाबाय बेखायनो आइ आफा लुबैनाय बायदियै बड'लेण्डनि फान्थाव कलेजाव एडमिसन खालामनो सानबाय आयै आफा आरो आदा नोंसोर लुगैनाय बायदिनो जाथोंसै सोमखोर फिसा हजों नोमथोजों रायलायहरखाबाय आङो नोंल' थांनानै मोजां फरायहैदो फिसा आरो कल खालामबाय था फैसाफोर नांगौबा बिहरालासिनो दाथा जागोन आयै दे फिसाफोर जाबाय दे सिखारदो दे सोमखोर मा जादों नोंखौ दिनै एथ'ग्राब टेनसन नुदों रैसुमै आं बोरै बुंनोसो सानबाय मा खोथा सोमखोर बुंना रैसुमै जों सानैजों मोजां मोनलायनाया बेसेबा गोबाव जाबायमोन नाथाय आं सानाखैमोन नोंखौ गारना गोजानाव थांनांगोन सोमखोर नों मा बुंनो सानदों आं जेबो बुजियासै रैसुमै आइ आरो आफाया आंनि एडमिसनखौ बड'लेण्डनि फान्थाव कलेजाव खालामना होबाय ए नंगौ नामा माला थांगोन गाबोन फुङाव थांगोन नंगौ नामा रैसुमै नों मानो गाबखो नों बिदि गाबबा आं बोरै थांनांगौ जाखो गाबाखै सोमखोर नोंल' मोजाङै थादो आं थांसै रैसुमै आयै आफा आं थांनो ओंखारबाय दे जागोन फिसा जागोन दे फिसा नै आफा अरुन नोंनि फंबाया थांसैनो सोमखोरा फंबाय दे फंबाय दे मोजाङै थांदो आरो मोनैब्ला कल खालामबानो जाबाय दे बिदिबा मोजाङै फरायहैदो दे फंबाय मोजाङै थांदो जागोन आदा
आंनि नेरसोन महरै लांदो जागोन दे रैसुमै नों आंखौ नेनो हागोनथ' मानो हाया जानो सोमखोर नोंसो आंखौ बाव ओइ रैसुमै नों मानो जानला मानला खोथा सानो आं गावखौ बावनो हागौ नाथाय नोंखौ नङा आइ लाभ इउ सोमखोर आइ लाभ इउ टु रैसुमै सोमखोर दाबो जायाखै नामा फै दोनलांसै आं ससे रैसुमै नै मिथिंगाया फैबाय थाथ'दो आं थांसै थौ